बिदि खालामनांगौ दे दा मोननायखायसो मोनबाय दा गैलेना इयो बेस्रा होद बे फोस्रिबायलाबो जाले इयो लोगोफोर गासिखौबो बरायहरनाय थाबाय बोथोरा बुहुद गरम गाव गावनि फिसाफोरखौ साबधान लाखियो दासो नै जालांबाय मोनसे जाथाय 14 बोसोर जानाय सेंग्रा देरफुनायमोन ओरैबायदि गोथौ हाखराव माने गाब्र'हैनानै दसे आधा घन्टासो थानासो मोनदों सान्दुंआनो ओरैबायदि गरम दखानाव खोथाहैनानै जायो दखानावनो गाव गावनि फिसाफोरखौ साबधान लाखि बिमाफ्रा नाय बे बोथोरा बुहुद गरम सोरबा उन्दै गथ'फ्रा फुख्रियाव दुगैनो नागिरो बा हाखरफोर थाङो एसे नाय सेफ खालाय बुहुद गिनांगौ आरो बे बोथोराव गरमनि थाखाय गथ'फ्रा गासिबो दुगैनो खारो एसेनोसै बिदिबा बाय दखानाव खोथाहैनानै जायो दखानावनो मान बिदि खालामनांगौ दे दा मोननायखायसो मोनबाय दा गैलेना इयो बेस्रा होद बे फोस्रिबायलाबो जाले इयो दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय जोंनि बे आइफवालि पिकनिक स्पट जाग्रानि एसे साहा सिगांहायबो जेसिबिजों बुरबाबायनानै अन्थाइ लांनायनि जायगामोन नै ओमफ्राय बेवहाय थांनाय बोसोरावहाय सासे मानसिया बे बुहुमनिफ्राय थांखांखाबाय बे जायगायावनो ओमफ्राय आरो दिनैबो बिदि जाबावबाय नै ओमफ्राय मा खालामबावनाय दासो मोनबाय नागिरनानै बेसेबांबा गोबावनि उनाव आधा घन्टा बारबाय हाबाब अन्नानै रावबो जोहोलाव देरफुनाय मानसिफ्रा बहाय फैनानै दा गेलेफै दा दुगैफै नैबे जायगायावहाय नोंसोर नुखाबाय गास'लाबो गास'नो हाया जों बावाखै नागिरना दासो मोनदों जों गामिनिमोन इयो फंबाया असेथ' खोन्थाहैनांगौरा माबा दखानावसो थांलाय फैलायनो बाइकजों बिदि जायो गोलैफ्रा बा उनाव जों आब' मिलि खोन्थानानैसो दखानाव खोन्थाहैबाय बाजार सिङावहाय बिदिखि जायो ओङा गोलैया थांखादों बाइकजों होसोलांदों होजों दुमब्रुआव ओमफ्राय खोन्थाहैयाखै बेसेबांबा गोबावनि उनावसो खोन्थादों अन्थाव बाथाव ओइ हा धोदो बाइकआव थो जों गामिनो नै मालाबाबो गोरलैफोरखौ फिसाफोरखौ दुगैनो दाथिनो अखा बिमा बिफाफ्रा अन्नानै थाल लादो बे आइफवालि ब्रिजनि एसे साहा जे जेसिबिजों बुरनाय जायगा दङ बेयावहाय मालाबाबो दुगैनो नाङा थांनाय बोसोरावबो बेबायदिनो गाज्रि जाथाय जानानै थांबाय आरो दिनैबो हथात जाब्रबबाय दासो नागिरनानै मोनबाय बेसेबांबा गोथौ गास'लाबो गास'नो हायि जेसिबि बुरनायनि जायगा देग्लायसो गलांबायमोन जेडि विलियामाव हाबहैनो नागिरदोंमोन मानसिया बरफोथाराव फरायोमोन आरो ओमफ्राय दा हथात नै गाज्रि जाथाय जानानै थांबावबाय आरोबाव बे जायगानिफ्राय नै जेसिबि हनै खाथियावनो दङ खोन्थाहैलानो जायो माइ थांखो लोगोफ्राबो बैसोनो दा हनै दा थांबा हनै लोगोफ्राबो हथातनो जों गामिनिमोन गोलैया देग्लायसो बरफोथार स्कुलनिफ्राय गनानै थांबायमोन ओमफ्राय हथात बेबायदि जाबाय आरो नैबे दैयाव दुगैनो फैनाया नै आइफवालि पिकनिक स्पट खाथियावहाय गेजेरावहाय दुगैनो फैदोंमोन आरोना जेसिबि माइनिं खुरनायावहाय दुगैनाया मानसिया दुगैनो दैयाव माबानाया सिखारनो रोङाखिसै बेसेबा गोथौ 24 फुटनि बारा जायो गोथौआनो दा मानसियाखौ नागिरबायगासिनो दङ नै मा नामखौ मावफारनि
मावफारनि सुरेशनि मा जायो होनखो बिदि बे फासिमालाय बोरै मोननाय राबुलाय एफा गोथौ बै माबा मोनसे बे ना बोग्राया इदियाखौसो नांगौमोन मा दुगैनांगौ दे बुलाय एफा गोथौ इदियावलाय दुगैनो नाङा दा बिबा ओरैबो गोथौ ओरैबो गोथौ बेयावलाय बोरैथो नागिरनालाय मोननांगौ जाखो बेसेबां जाखो बेसेबां जाखाबाय बै सिङावहाय माबाबाय बिदि जायो एफा गोथौ दै दालाय महाय दा उदै दुनानै गोजावखागौ मानिखौ नुनाय नङा इयो उदै दुखांब्लासो बे माबानाय नों आंहाबो बोरै हाबनाय ओमफ्राय एफा गोथौआवहाय ना नुयो ना मायो दैया गोथां जाजोब्बाय दैया गोथांलै नुस'वा एफा गोथौ हा माबाखौ बुंहरनायसै आं ओइ फेरसाखौ बुंहरनायसै आं बे गैलेलै गैखाले इयो आयै फसर दखानाव खोथाहैनानै जायो दखानावनो औ मान बिदि खालामनांगौ दे दा मोननायखायसो मोनबाय दा गैलेना इयो बेस्रा होद बे फोस्रिबायलाबो जालै इयो बेस्रा अनहा खाङा देखानाय एफा गोथौ नैबेहाय बेवखि इदि खालामजायो 24 फुट 30 फुट गाहाम गोथौ माइनिं फुटनायनि आधा घन्टा आरोबा बोरैबा बुरा सिद्दा फैफिननानैहाय माबाबाय गाफ्रांनो मोनबाय फैबाय खालांब्रबमा खोथाहैना जायो मानसि इदि जाबाय होननानैहाय जिसिबि ट्रेक्टर बायदिसिना दङबोनो मेरला बेस्रा गोरलैया देरबायमोन खुगा बायदिसिना सुना होदो खुगा बायदिसिनाया सुजोबदो खुगा बायदिसिना बहुद दोनबाय थानो नांले लादो दे लादो माबालाबो जेबो गिलु बालु दिनैहाय नै गोरलैफ्रा दुगैहैदोंमोन दैयावहाय ओमफ्राय सासे गब्र'ना बारा जाबाय नागिरबा दासो मोनबाय नै बिसोरनि गोबावआव जों गामिनिबो फंबायमोन दै बिमायाव आइफवालि माबायदि दुगैफैनांगौ दे नैबे गोथौआवनो बेसेबांबा गोथौ दैयावहाय दासो मोनबाय बिदियाव दा दुगैगोन मालाबाबो दुगैफिननो नाङा बे दैयावहाय अननानै सिगां सासे गोमालांबाय बे संसारनिफ्राय ओमफ्राय आरो दा नै बिदि जाबावबाय जों गामिनि अन्थाव बाथावनो क्लास 9 आव फरायनाय बिदि दा दुगैफिननो नांखाया रावबो अननानै फंबायफोर बे बैग्रि बागाननि एसे साहा जिसिबि बुनायाव दा दुगैफैखा जिबनावबो मेंबाय बैयावनो दैयावहाय 1 घन्टा न'नि मानसिया